बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फोरबो 2024-25 खौ क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंगासिनो दङ। थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फोरबो 2024-25 खौ 21 निफ्राय 24 नबेम्बरसिम खुंफुंनाय जागोन। थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फोरबोखौ खुंफुंनायनि थामथि सान अदेबानि 23 नबेम्बराव गाहाय खुंगिरि रमद बर'आ बाहागो लादों। थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फोरबोनि थामथि सानाव बाहागो लानानै गाहाय खुंगिरि रमद बर'आ हकीम.com फावथाय दिन्थिफुंनायखौ नायनानै गोजोननाय फोरमायदों। बिथां रमद बर'आ बुंदों, क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फोरबो 2024-25 नि थामथि सानाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनि फोथायथावै नायजाबारि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो मेलेमजिबि आरिमुगिरिफोरनि गोसो बोनो हानाय दिन्थिफुंनाया गोमोहाबनायजों बुंफबनाय। बे बोसोरारि फोरबोआव लन्दन, लेटिन आमेरिका, इटाली, गोदान दिल्ली, मंगालुरु, क'क्राझार, अदालगुरि आरो जरहाटनि फावथाय हानजाफोरा बाहागो लादों। बे सोमोनांथाव हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय खुंगिरिफोर, लोरगि थियेटार ग्रुप आरो सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्ट बिटिसिनो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनाय जासियो होननानै बुंथिबावदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ।